사카우들로 사카우들 마트 바이크. So guys, welcome back to my channel another vlog. So guys, दिनै जोङो माबायाव थांनो नागिरदों बे मोनसे टेब्लेटखौ माबानो हैनि आब'नो हैनांगौ टेब्लेट मबाइलखौ आब' लानानै हैनांगौ मिनिस्रां लानानै हैनांगौ ओमफ्राय आं थारमाने बुंनानै खादोंमोन दिनैनि गेजेराव माने जोङो माग्राजों रायलायगोन होननानै बे नङा जे माबा समायाव जों मिनियोबो ना जों मिनिबायानो थाखायो ओमफ्राय रायलाय मिनिलांनायाव माने नोंथांमोना साननो जे बे जोङो माने माग्रा रावखौ डाउनाव माने नेग्लेक्ट खालामदों बिदि नङा आरोना जास्ट जोङो ओरैनो जों मिनिनायालाय मिनिखायो जोङो ओरैनो जों रायलायबाबो मिनिलाबायबाय थाखायो जोङो मा खारै संखोलै थालिर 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 ना थालिर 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 मिखुन मिखुन मिखुम थालिर मिखुम आरो दालि थालिर मिखुम आरो दालि जेनै थालिर मैखुन आरो दालि थालिर मिखुम आरो दालि मा सा लोंनो नामायदो नामा हा नोंबो सा लोंनो नागिरबा नामायदो नों मा खालामनो नागिरदो सा लोंनो माग्रासो सा लोंनि माग्रासो दिनै सा लोंनि जायाखै आं रोङाहाय सा लोंनि आं होननांगौ गाथावबा मोनदो गाइखेर सालै माखो आरो जानायावल' खालि बेसेबां जायो 27 ग्राम फैफा मेथाइ जानायल'थ' आं लागोन दा लागोन हा गारि सालायनाय नोंसोर बाइक सालायगासिनो दं साखावजों माथो बाइकखौ मा नाम मोनलाय एक्टरनि नामा सलमान खान सालमान खाननि माबा नायगासिनो आरो जोङो दा सालमान खान मा सलमान खाननिलाय सलमान खाननो सालमान खाना थाद' दे थाद' मां सेस बाय बाय थादो नोङा थांनो गोसो जाबाय दियो ओइ इलिजा थांगोन जों इलिजा जों साथाम थांगोन इलिजाबो थांगोन जोंजों ओइ लालमहन जादोंसै होमबा आइयाव नों मा जागोन लाड्डु दै लाड्डु जाया लालमहनसो जायो लाड्डु मिनिसोरां सेंग्रा माबायदि रोंबाय मिनिस्रां लानो बेरायनो फैनाया थांफिनदोंसै जोङो मा ओंखाम दंनो एसे गोजानाव लाबाब्रा जे सेंग्राफोरनि बल गेलेनाय So guys, दा जोङो थाइजौ जानो नागिरदों सानैजों सब रेडि जाखाजोब्बाय गासैबो जानालाय जा जाया दै So guys, फिल्डआव बल गेलेनो फैगोन होननानै बुंदोंमोन आं खिन्थु दा नै उल्टासो जाबाय दाउला सौलायनो नागिरदों जों दा साबा नायग्राफ्रा नै अडियन्सफोरा जोंनिया 2 3
Wah, kelihatan aja biran mending. Nih, pas second habai. Neng kang gelina kan makai angke supi di busa. Neng margo angke merak ye. Ya angke tayar pi ini kan ang mazan hapi kan nene. Danger neng kaina. Karena deh. ke boza. Ang suka nih ting. Amna disno ऐसा साफा कांग नहीं थे यानी बाकी सब कुछ एक बार को चलता है लेकिन एटलीस्ट फाइनेंशियल लॉस से सफर ना करना हमारी वजह से ये ब्रेकिंग के लिए नहीं बोल रहा हूं बट मेरे पास पर्सनली ऐसे मल्टीपल ब्रांड्स आते हैं इंटीग्रेशन के लिए बेटिंग गैम्बलिंग और बुक मेकिंग के ये ब्रांड्स मेरे कमर्शियल से 2-3 गुना ज्यादा भी पे करने को रेडी रहते हैं मतलब अगर मैंने स्टैंडर्ड कमर्शियल 30 हाय आई थिंक सुनो आङो नों कयबार दुगैखो कानि दुगैबाय कानि माने खेबनै 2 टाइम ओमफ्राय खानसे माने दुगैया लाफाखायो बेरे सुइबि बिलिट एसे बिलिट दा दुगैनांगौमोन